दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मिरु रोंगौथि सायख' आनजाद खुंनाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि 7थि मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ आसामनि गुबुन गुबुन जिल्ला आरो दख'राफोराव खुंनाय जायो। बिदिनो दिनै सनितपुर जिल्लायावबो गं 9 दख'राफोराव सा 1533 फरायसाफ्रा बे आनजादखौ होदों आरो बिसोरनिसिम गाहाम हामलायनाय बावो मिरु एबसुनि बोसोनगिरि खुंख्रा सरगियारि बिथाङा। मख'जाथावदि बे बोसोराव गासै 18,740 फरायसाफ्रा आनजादखौ होदों। बेनिनो थाखो 9नि 9,404 आरो थाखो 10नि सा 9,332 फरायसाफ्रा आनजादखौ होदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि 7थि मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ गुबुन गुबुन थावनिफोरनि बायदिनो सा धेकियाजुलि दख'रायावबो खुंनाय जादों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय 7थि रोंगौथि टेलेन्ट सार्च आनजादखौ जागायसिगोन। आसामाव गासै 17टा जिल्लायाव दिनै जागायसिगोन आरो बेनिनो क्लास 9नि 9,404 जन आरो क्लास 10नि 9,336 गासै 18,740 फरायसाफोरा दिनैनि बे टेलेन्ट सार्च आनजादखौ होगोन। बिनिनो जोंनि सनितपुरावबो गासै 9टा जायगायाव जागोन आरो बे 9टा जायगायाव जानाय फरायसाफोरनि अनजिमाया जाहैबाय 1533 जन फरायसा। दा बेखौनो आङो खावलायगोन दिनैनि नैबे टेलेन्ट सार्च आनजादा जाहाथे मोजां जायो आरो आसा खालामगोन बे टेलेन्ट सार्च आनजादाव जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादा लुबैनाय बायदि हयथ' जोंनि जिल्लानिफ्रायबो पजिसन लानानै जाहाथे पास खालामनो हायो बेखौ आङो जोंनि बर' फरायसाफोरनि सेराव आसा थिबाय आरो फरायसाफ्रा जाहाथे गोसो होनानै आब्रुथि होनानै जाहाथे मोजाङै आनजादखौ होयो बेखिनिखौ आं मिजिंथिबाय। बे एग्जामखौ मा थांखिजों खुंनाय जायो? बेनि थांखिया जाहैबाय जों बर' हारिखौ दाफुंनाय आरो जोंनि जाहाथे फरायसाफ्रा खालि नोङो फरायसालिनि आनजादजोंल' नङा, बे गोबां आनजाद दं। आजिखालि आनजादफ्रा गुबुन आनजाद जायो। जाहाथे जोंनि नैबे कम्पिटिटिभ एग्जामफ्राव जोंनि बर' फरायसाफ्रा जाहाथे दावखोनो हायो। कम्पिटिटिभ एग्जामफ्राव मोजाङै जाहाथे बर' फरायसाफ्रा लिरनानै पास खालामनानै गावनि जि जिउ दानाय बे जिउ दानाय राहाखौ दाफुंनानै लानो हायो। बे थांखिखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा टेलेन्ट सार्च आनजादखौ फाथिबोबाय थानाय जादों। लिरनानै मोजां मोनदों। लिरनो हादोंना? बारा हायाखै। मा सानो उननि समाव जे टेलेन्ट सार्च एग्जाम जाबावगोन बेवहाय बाहागो लागोन होननानै सानो आङो। लिरनानै माबायदि मोनखो? गोजोननाय मोनदों। लिरनो हादोंना? हादों। बेसेबां थाखोआव फरायो? आङो थाखो 10आव फरायो। थाखो 10आव? फरायसालिनि मुङा? इउएन एकाडेमि बाटासिफोर। बिनानावा जे टेलेन्ट सार्च एग्जामखौ लिरनानै माबायदि मोनखो? गोजोननाय मोनदों। थाखो बेसेयाव फरायो बिनानावा? 9आव। थाखो 9आव। लिरनाय हानाया माबायदि? बिदिनो हादोंबो हायाखैबो। गिबियावनो बयनिसिमबो हामलायनाय जासिबाय। दायो आङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि। दिनै मिरु रोंगौसा सायख' आनजाद मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों जा खुंजानाय हाबाफारि बे आनजादाव आङो दिनै सासे एग्जाम नायगिदिंगिरि हिसाबै आङो बाटासपुर मिलन गेजेर गोजौ फरायसालियाव दंफैयो। बेयाव सनितपुर जिल्ला हिसाबै जोङो मोन 9 सेन्टाराव जोङो बे एग्जामखौ खुंनाय जादों। बे बाटासपुर मिलन गोजौ फरायसालि आरो गेजेर फरायसालि आरो बेयाव जोङो गासै 102 फरायसाफोरखौ जों बेयाव एटेन्डेन्स हिसाबै जों मोन्दों आरो बिनिनो एग्जाम नायदिंगिरि हिसाबै जोङो सा 6खौ मोन्दों। दिनै सनितपुर जिल्ला हिसाबै जुदि जोङो बे सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च आनजादनि जायफोर बिजाथि बेखौ जोङो बेयाव मोननो हादों। गासै 1533 जना दिनै बे फरायसालिनि
बे सेन्टारनि गेजेराव जों सनितपुर जिल्ला हिसाबै बेखिनि बिजाथिया बेयाव एग्जाम होदों। दा क्लास 9 हिसाबै 747 जन आरो क्लास 10आवहाय जोङो मोननो हादों 786खौ जोङो बे बिजाथिफोरखौ जों मोननो हादों क्लास 9 आरो 10 आरो बिनि गासै सोद्रोमाया जादों 1533 जना दिनैनि बे एग्जामखौ होगासिनो दङ। थ' बेयाव आं बेखौ बुंनो नागिरदों एग्जामा खोब मोजाङैनो जादों। फरायसा बिथांमोननिफ्राय जेबो कमप्लेन फैयाखै आरो जायफोर एग्जाम डिउटि खालामबाय थादों बिथांमोननिफ्रायबो जेबो कमप्लेन फैयाखै। खोब मोजाङैनो माने सान्थि भाबै दिनैनि जा एग्जाम बे एग्जामा मोजाङै मोजां जोबलांसिगोन। थ' बेयाव जोङो बेखौनो आसा खालामगोन जे जों सनितपुर जिल्ला हिसाबै जोंनि बै मिरुनि जा बान्था सेथि बान्था नैथि बान्था थामथि बान्था बे मोनथामनि गेजेराव जायखिजाया मोनसे जोंनि सनितपुर जिल्लानिफ्रायबो मोनगोन आं बेखौ आसा फारिदों।